खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 सेप्तेम्बर 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनसायजागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव अननानै फैगोन गोग्गो आरो गोथों थासारिखौ मोननो हागोन जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां हान्जायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिमा-बिफानि अननाय बोरखौबो मोननो हागौ बहाबा थांनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाया बांनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोजोननि आंखाल जानोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव मान मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ
सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायफ्रा देबोरनांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जागोन। अब्लाबो नाथाय गुबुननि थाखाय नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा-सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला-खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो जाफुंसारगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैनोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मान बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमाफोरनि अननाय आरो बोरखौबो मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जानो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। सेंग्रा-सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला-खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजावबो मान बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमाफोरनि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स।
दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंनोबो हागौ, समाजाव मान बांगोन, बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, पजिटिभ साननो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ, गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।